दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय मोनसे गोग्गोम दखरा आफाद जायखौ जों गलायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मिथियो। बिथांमोना 44 बोसोर जाबाय आरो बे 44 बोसोरखौ बिथांमोना थान्दै जखन्थाइ हिसाबै सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदों आरो बेवहाय गेवलां मेल बिथांमोना लादोंमोन आरो बे गेवलां मेलाव बिथांमोना आंखौ हाख्रायदोंमोन। फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मावथि हिसाबै 2 बोसोरनि थाखाय जोङो मावथि हिसाबै फैयो। बे 2 बोसोराव जोङो बर' हारिनि खौसेथि थामोनथा आरो दावगाथायखौ जोङो बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा खामानि मावो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम 56 इयार जाबाय आरो बे 56 इयाराव जोङो सम आरो जों थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा माखासे जों मावथांखि लायो आरो जोंनि थांखि आरो मावथांखियानो जाहैबाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै दानाय आरो जोंनि मावथांखिफोरखौ जोङो गेवलां मेलजों गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावो जों बेखौ बिथांमोननो जों फोरमायो आरो बेखौनो दिनै जोङो गलायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलाव जों रायजो राजानिखौ फोरमायनाय जादों आरो रायजो राजाखौ खावलायबावदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा इयुनावबो जोङो बर' हारिखौ जौगानो थाखाय खामानि मावगोन आरो जि मावथांखि लादों बे मावथांखियाव बिथांमोनखौ जोङो मदद होनो थाखाय खावलायदों। मानोना रायजो राजाया जुदि मदद होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेसेबां मावथांखि लाबाबो जोङो जाफुंहोनो हाया आरो बेफोर बाथ्राखौनो जों बेवहाय सावरायनाय जादों। जों नुबाय 6.3 क्लासनि गेजेरजों गंजि कलेजखौ दायो माने प्रभिन्सियेलाइज खालामबाय खिन्थु माने गं 16 बाखि थाबावबाय आरो बेजों लोगोसे जिथु साब क्लाउस दंमोन सेकेन्ड साब क्लाउस बे 6.3 आवनो दा बेखौ जेनेबा माबायदि खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिया बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' आथिखालाव बिथाङा बिटिआरनि CM आरो बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आथिखालाव बिथाङा सानजा क'क्राझार बिएफनि MLA। बिटिआर सुक्तिया जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजों जादों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे कमिटमेन्ट जोंहा मोनसे थांखि दंखायो जे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो रायलायबोदों नारसिनबोदों आरो जोंनि नारसिननाय लेखायैनो जि 6.3 क्ल'ज आरो बे 6.3 क्ल'जआव रोखा लिरनाय दङमोन बिटिआर ओनसोलाव थानाय जि बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोर बेफोरखौ सरकारि खालामनाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय PKWC जाय ओनसोलाव बर'फोरा रायजो जानानै दङ बै ओनसोलाव बर' बिजोंनि सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो बेखौ जोङो 2021 मायथाइयावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों बर' थुनलाइ आफादा सावरायदों जों सावरायनानै बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदोंमोन जे 6.3 खौ दुलाराय आसाम सरकारा मावफुंगोन नाथाय बिनिनो जोङो गिबियाव कलेजखौ मावफुंनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। कलेजनि उनाव हाइ स्कुलनि एम इ स्कुलनि उनाव LP स्कुल माने गोजौनिफ्राय गाहायजों फैगोन होननानै बिथाङा बुंदों आरो जों नुदों दाख्लैयो बिटिआर सरकारा जि जोंनि 10टा कलेज बेखौ बिथांमोना प्रफेसनेलाइज खालामबाय आरो जों सानो कलेजनि उनाव जि नेक्स्ट स्टेप हाइ स्कुल जिखिनि जोंनि भेन्सार हाइ स्कुलफोर दङ अलरेडि भेरिफिकेसन जाबाय आरो जायफोराव नर्म्सआव फैयो बेखौ थाबैनो आसाम सरकारखौ मावफुंनो थाखाय जोङो दाख्लै 4 डिसेम्बरावबो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर' गुदि फोरोंगिरि आफादा जयै जों सावरायदों आरो आसाम सरकाराबो थाबैनो जोंनि भेन्सार स्कुलखौ मावफुंनाय जागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। बेराफारसेथिं जों नुबाय थाबाय खिन्थु माने गोजौ थाखोनिफ्राय गाहायसिम फैगोन होननानै बुंदों खिन्थु बे बेलायाव फैबाय थानाय जितु NEPनि गोदान थाखो गोबां फरायसालिफोराव खिन्थु फरायसाफोरनि जि अनजिमा बेयो खमायलांदों मार्जार खालामबाय थादों बे मा दुखुनि बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौ दावगाहोनो थाखायनो आरो बर' थुनलाइयाबो बर' बिजोंखौ दावगाहोनो थाखायनो जों खामानि मावदों थांखि लादों। थांनाय 18 मार्च दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ माने बर' बिजोंखौ जोङो दावगाहोनो थाखायनो मोनसे जों मिशन लादोंमोन। बेवहाय जायफोर सरकारि LP स्कुल बर' बिजोंनि जेराव 30 जननिबो बांसिन फरायसाफोर दङ नाथाय सासेल' फोरोंगिरि दं बेवहाय फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव सासेल' फोरोंगिरि दङ बेवहाय आरोबाव सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बेसेन नाङै फोरोंथाइ जोङो थिसननाय जादों। जोंनि थांखिया
2021 मायथाइयाव जों मोनसे मिशन लादों जों मावथांखि लादों बेनो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन आरो बेखौ लानानै जोङो बर' बिजोंनि सोलोंथाइखौ बर' सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ जों सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय 6 बोसोर जों खामानि मावगोन आरो बेनि गेजेराव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ दावगाहोनो थाखाय जोङो खामानि मावदों आरो जेराव सिंगल टिचार दङ बेवहाय अल आसामै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 1000 फोरोंगिरि जों थिसननो थाखाय हाबाफारि लादों आरो जोंनि 34 जिल्ला कमिटिया 229 जोंनि देखरा आफादफोरा मावगासिनो दङ जों मिथिनायाव 360 दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थिसननाय फोरोंगिरिफोरा दायो खामानि मावगासिनो दङ आरो बे 360 फोरोंगिरिफोरा जेब्लासिम सरकारा बैफोर स्कुलाव फोरोंगिरि थिसना बैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना फोरोंथाइ होबाय थागोन मानोना बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला मोनसेल' हाथियाराव दावगाहोनो हागोन बेनो जाबाय सोलोंथाइ आरो सोलोंथाइ दावगाब्लासो बर' हारिया दावगागोन जों सानदों 2002 मायथाइनिफ्राय 2023सिम आथिखालाव बर' हारियाव सोलोंथाइ मोननाय हारा जाबाय 45%ल' माने 145 जनाल' लेखा रोङो जौसेयाव 40 लेखा रोङा 50 लेखा रोङा जों आसामनिखौ नायोब्ला 89.5 जेराव 90 जनानो आसामनिया जुदि 90ब्ला जों 45आवनो उनफिनना दं ओंखायनो आं बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि जोंनि जायफोर सानसुमै दल संगठन दं गासैबो बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय नोंथांमोना गावनि फरायसाखौ गामिनि गुदि फरायसालियाव थिसननांगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाल' बर' थुनलाइल' आफादाल खामानि मावोब्ला जोङो बर' बिजोंखौ जोङो फोथांनो हानाय नङा मानोना आसाम सरकारा मोनसे सिद्धान्त लादों जायफोर बर' बिजोंनि फरायसालि बा सरकारि फरायसालि बेयाव जुदि फरायसा खमबा बै स्कुलखौ मार्च आप खालामनाय जागोन माने खाथिनि स्कुलजों बुजाबनानै मोनसे खालामनाय जागोन बेखौबो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आसाम सरकारनाव दं 2 बोसोर बिथांमोनखौ खावलायनानै होबथादों बे 2 बोसोराव जुदि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा फरायसाफोरखौ बांहोनो हायाब्ला बै फरायसालिफ्रा जोबस्रांनाय रोखा बिनि थाखायनो आङो बिमा बिफा जोंनि फरायसाफोर जोंनि दिथागिरिफोर जोंनि सानसुमैफोर अन्नानै बर' हारिखौ दावगाहोनो थाखाय बर' बिजोंखौ बासायनो थाखाय गासै नोंथांमोना गावनि गथ'खौ गामिनि बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव फोरोंनो थाखाय खावलायहरबाय आं जि बिटिआर सुक्तियाव जि मोनसे एरिया एक्सटेनसननि खोथा दंमोन दाख्लै नभेम्बरनि 1 तारिखआव आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथनि जिफोर बर' दङ बिथांमोनखौ अलरेडि 41 गामिखौ थिसनजेननाय जाबाय माने बिटिआर सिमाया अलरेडि सानजाहा बारायनाय जाबाय दा जोंनिया रोखाखा एबसुनिया रोखाखा जोङो मोनसे कमिसन दं बे कमिसनाव सनितपुर आरो बिश्वनाथ आरो लखिमपुरनि जे सिमुलुगुरि होननाय मोनसे 14टा बर' गामि सुबार दङ बै समसिम जोंनि बिटिआर सुक्ति बायदि बर' गामिफ्रा हाबजोबनांगौ आरो हाबगोना रोखाखा आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो भारत सरकारजों खामानि मावबाय थादों आरो बिथांमोनाबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे 2024 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जागोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों सानजा पार्टआ जोबनायनि उनाव जोंनि जाय 9 जिल्ला दङ उदालगुरि तामुलपुर बाक्सा चिरां आरो क'क्राझार बे ओनसोलावबो खोला पार्टआव माखासे गामिफ्रा हाबनाय जायाखै दा जोंनि उदालगुरियावनो 33टा बर' गामि हाबनांगौ आरो बे हाबगोना रोखा आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा खामानि मावबाय थादों आरो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो खामानियाव मदद होनो खावलायबाय मानोना नोंथांमोना मदद होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो हारसिङै जों खामानि मावनो हानाय नङा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौनो लुबैदों बर' हारिखौ बुहुमावनो मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो थाखाय बिसोर जि थांखि लादोंमोन आरो बे थांखिखौ जाफुंहोनांगौब्ला साफ्रोम जोंनि बर'नि दैदेनगिरि जोंनि बर' रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनांगोन आरो मावब्लानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा सिमाङा मोगथां महराव जाफुंगोन गोजोन्थों बर' फरायसा आफादनि 44थि बोसोर थान्दै जखनथाइ बेखौ जोङो गलायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हिरापारा होननाय मोनसे रेभिनिउ गामियावहाय लानाय जादोंमोन बेवहाय गासै 3 गामि सुबा हिसाबै दङ बिनिनो निसिलामारियावहाय 2 फिसा सुबा दंदेरबावो पिसिला दं खरगुरि निसिलामारि आरो गुबुन 2 फिसा सुबानि मुंखौ आं गोसोआव गैला जोङो बिथांमोननि नाजानायावहाय दिनै 44थि बोसोर थान्दै जखनथाइखौ खोब मोजाङैहाय खुंफुंनो हाबाय जोंनि बे हाबाफारियाहाय फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायनानै
दा मोनासिम मोजाङैनो जाफुंसारदों होननानै बुंनांगोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे 44थि थान्दै जख'न्दायखौ माने नांथाब नाजानायनि गेजेरजों लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै मोनसे मेहेरगोनां खालामदों बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा कलाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां रायजोमोनखौ आङो साबायखर बावदों आरो जोंनि मानाव गेदेर गाहाय आलासि बिथाङा खोब मोजाङैहाय हारिनि समाज बेबस्थानि सायावहाय जोंनि दैदेनगिरिनि सायावहाय मोजां मेसेज होनानै थांदों जानांगौ बिथांमोननि मेसेजावहाय जोंनि रायजोफ्राहाय बे मेसेजफोरखौ न'आव एप्लाइ खालामोबा हयथ' मोजां फिथाइ मोनगोन इंराजि गोदान 2024 बोसोरावबो जाहाथे जोङो हारिनि समाजनि मोजां खामानि मावनो हायो आरो साफ्रोमबो बर' रायजोफ्राहाय समाजनि खामानि मावनायाव उन जायालासै मोजां साननायजोंहाय आवगायबोयो आरो साफ्रोमबो मोजां देहा मोजां साननाय मोजां सावस्रि गासैबो इसोरा बिथांमोननो होथों आरो जोङो जेब्लायबो बिदिनो मिला मिलिनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जाफुंसार लाबोनो हाथों बेखौ आं आफा आनान गसाइनि सेराव आरज गाबबाय आसलতে আমি অভ্যৰ্থনা সমিতিৰ দায়িত্ব গ্ৰহণ কৰি আমি খুব ভালভাৱে আমি মানে কাম কাজখিনি ৰাইজৰ লগত মিলি ৰাইজসকলৰ লগত আমি তাৰমানে কামখিনি কৰিলোঁ আৰু তেখেতসকলেও আমাক যথেষ্টখিনি কাম মানে কামত আগুৱাই দিছে মানে ভালভাৱে হয় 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 এতিয়া কথা হ'ল যেতিয়াৰ পৰা কলাইগাঁও আঞ্চলিক হিচাপে গঠন হৈছিলে তেতিয়াৰ পৰাই আমি তেখেতসকলৰ লগত সহযোগ কৰি আহিছোঁ আৰু নিজেও তাৰমানে আমি কি কৰিছিলোঁ কিছু কামত আগুৱাই গৈছিলোঁ তাৰে কাৰণে আমাৰ হীৰাপাৰা গাঁৱত তেখেতসকলে এই বাৰ্ষিক অধিৱেশনখন দিয়াৰ কাৰণে আমি তেখেতসকলক মানে আমি কাম কাজখিনি কৰি দিয়াৰ লগতে তেখেতসকলক নথৈ আনন্দিত ভৱিষ্যতৰ কাৰণে আনন্দিতৰ লগতে তেখেতসকললৈ দীৰ্ঘজীৱী কামনা কৰিছোঁ